हेलौ लोगोफोर, आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, मारुसिनि प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान मिउजिक फैगासिनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ नायलांबाय था। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों खोमसि लामा। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै दङ जानो हागौ। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासान्दि ट्रेलारबो आपल'ड खालामथ'वाखै। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों सिद्धार्थ बर' आरो हेलेना दैमारि। मिथिनाय बायदिब्ला नैबे भिडिअखौ बिथांमोना थाबैनो फुल आपल'ड खालामगोन आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों निरुपमा बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना दासान्दि बे भिडिअखौ आपल'ड खालामथ'वाखै। लोगोफोर, नैबे भिडिअनि डाइरेक्टरआनो जादों लिसान रामसियारि। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। लोगोफोर, जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि आपल'ड खालामगोन अब्ला आं आरोबाव खनसे आंनि चेनेलाव आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना थाब मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैगोन। नोंथांमोना आंनि गासैबो भिडिअखौ फुल नायलां, नोंथांमोना होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ आं नोंथांमोननो थाबैनो लानानै फैफिनगोन।